आंसो रुजि आंखौ नायहरनायसै आंखौ नायहरनायसै रुजि खोनादोंना नों रुजि आं मा बुंदों नोंथ' दा बावलांजोब्बाय खोमा रुजि जों सानैजों लानाय रादायखौ नाथाय आं दाबो बावाखै रुजि दाबो बावाखै बै समाव जों सानैजों बिफां सिङाव जिरायनानै लानाय रादायफ्रा रुजि गोमोरलांजोब्बाय नाथाय आं दाबो सम सम बै बिफां सिङाव हारसिं जिरायना थायो रुजि नोंखौ फैगोन साननानै नोंथ' दा गोजोनै दंना रुजि जेब्ला आङो जोबथाहांबोयो अब्लानो मोदै हुगार हुगार गाबदोंमोन रुजि गाबदोंमोन बै समाव आं सानदोंमोन गाबै गाबै दुखुआव थाबाय थागोन नामा दुखुआव थानोब्ला रुजि जेब्लाबो आं नोंनिनो सेराव दं बै समाव जेब्ला नों उन्दुलाङो नोंनि दरजाखौ ख्रु ख्रु बुहैनाया आंसो रुजि आंसो जेब्ला नों हारसिं जिरायना थायो बै समाव नोंनि सेरजों गुसु बार बारनाया आंसो रुजि आंसो दाबो हास्थायो रुजि बै समायना सोरगोफुरिखौ गारबोनानै नोंजों लोगोआव थाफानो जेब्लाबो हास्थायो गोसोआ गुसु बार जाना नोंजों थाफानो मिथिगौ रुजि आंबो मिथिगौ नोंहा आंनि सायाव फोथायनाय दङ नाथाय नोंनि सिमांखौ आं जाफुंहोनो हायासै रुजि आं हायासै मा खालामनो रुजि बेसेबांबा गुवार मुलुगाव गोमोथावजों बुंफबनाय बे बुहुमाव अनखु सुबुङा खम रुजि जोबोर खम नाथाय आं आनज्रायनानै फैदोंब्लाबो जेननायखौ लाया रुजि जेननायखौ लाया आंनि जानानै नों दावगालांदो रुजि दावगालांदो आंनि बे आनज्रायनाय सानखौनो लानानै